उन्दैफ्रा रावबो गैला बिमायाबो बेमारिसो मावनो हाया जायाबो गावनो आलो जाखाय जाखायसो सानाय सुनाय मावनो हाया थेर बेजोंनो जा सोलियोमोन दा नै गारजेना गैलाबा हरनि समाव होयो मैदेर बारा गाथारलाबायजोबबाय बिखाथिखानो सौग्रालाबायजोबबाय बिखे खारा बेग्लिजोबबाय माबाया आइयो रावबो गैयामोन आइबो गैया फिसालाफोरबो गैयामोन फिसाला सानै दंमोन बबावबा गोदाव सोराव थाबावनो फिसालाय न' बांबो गैला सोरलां बोरलां जाजोब्बाय दिनै गारजेनानो गैलाबा मा खालामना जाबावनांगौ बिसोरलाय दिनै बिसोरखौ सोर नायगोन सोर बेंगोन सोर मा खालामो बिसोरनाव थाखा फैसा गैया दे दाथ' लांनांबाय दिनै गैयाबा हरनि सम 12 एकथा सोरखौ मोनो रावखौबो मोनासै गथ'फोरनि लाइफखौ नायनांगोन नाहरनांगोन उन्दैफ्रा रावबो गैला बिमायाबो बेमारिसो मावनो हाया जायाबो गावनो आलो जाखाय जाखायसो सानाय सुनाय मावनो हाया थेर बेजोंनो जा सोलियोमोन दा नै गारजेना गैलाबा बोरै मा खालामबावनो बिसोरलाय उन्दै उन्दैसो फिसालाफ्राबो जाथाया माने दिनै मोनायाव हरनि 12टासो समाव माने बे जोंहा बाबा गणेशआ फैनानै गावनि न'आव दिनैहाय डाइरेक्ट फैनानै डाइरेक्टैनो बियो होसोनाय जादों होसोनानै गावनि न' खाथियावनो जखम जानाय जादों आरो दिनैहाय माने दिनैहाय बे हरनि समावथ' बे जाथाय जानायनि जों रावबो गैया बे बेलायाव माने गावनि बिसि फिसाबो गैयामोन गाव हारसिङैनोमोन दा बे जाथाय जालांखांनायनि उनावसो जोंहा माने खाथि खालानि मानसिफ्रा मिन्थिनानै फैनाय जादों आरो जोंहा दिनैहाय जोङो नैबे 2 नं बद्रालपुर गामिनिनो सिबाय दिनैहाय मावनानै जाग्रासोमोन दिनै गैजा रोङै गोरिब न'खरनि मानसिमोन जाहाथे बेखौ दिनै नैबे फरेस्ट भिलेजनि जे दिनैहाय माने बिफाननि मानसिफ्रा दिनै बे बिथांनो दिनै रुंसारि जालांनाय मालदां गुथिनो दिनै जा एसे अनसुंथाइ होयो बेखौनो आङो दिनै फरेस्ट बिफाननि सरकारनाव आं दिनैहाय नैबे 2 नं बद्रालपुरनि गाहाय बेंगिरि फरेस्ट चेयारमेन हिसाबै आङो बिख'नानै होनाय जाबाय आरो माबेसे फैया मैदेराथ' मानै फैनाय जादोंमोन मासेया जखम खालामनाय जाबाय बेबायदिनो उपद्रब खालामफैबाय थायो नामा बेबादिनो माने सम फैयो उपद्रब खालामबाय थाफैयो माइ जाफैयो बे रोखोम अबस्थायै जाहाथे बिथांमोना जोंनो बे एरिया दिनै 8 घर न'खर दं सा ओनसोलाव बिथांमोननो जाहाथे नैबे जोंनो सलार आरो माबा मोनसे बेब'स्थाफोर खालामनानै कारेन्टफोर बेब'स्था खालामनानै होबाय बायोबा मोजां जागौ आरो खोमसि खोमलाव न'खराव खोमसि खोमलाव जायो